हाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आरो जायफोरा दासिमबो आंनि चेनेलखौ गोदानै साबस्क्राइब खालामाखै, प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो हाजासे लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय। स' लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअआनो जाहैबाय नैबे बोसोरावनो ओंखारनाय 2021 मायथाइयाव ओंखारनाय साखरि मोनसे गोदान इन्डियान एयार फर्स रिक्रुटमेन्ट 2021 आरो बेवहाय गासै दङ पस्टआ 334टा। बेनि लास्ट डेटआ जाहैगोन 30 जुन 2021। बेवहाय बुंदोंदि आरो जायफोरा एनसिसि दङ बिथांमोननि थाखाय बेयाव स्पेसियेलि इजि जागोन होननानै बुंदों एप्लाइआ। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारि फारियै फोरमायलांगोन। नेम अफ दा पस्ट, दायो आं पस्टनि मुंखौ मख'नो सानदों। फ्लाइंग ब्रान्च, बेवहाय दङ गासै 96टा पस्ट। ग्राउन्ड डिउटि टेकनिकेल, बेयाव गासै दङ 137टा पस्ट। ग्राउन्ड डिउटि नन टेकनिकेल 70टा पस्ट। एक्सुवेलि बियो टेकनिकेलनि बायदिसो दे साखरिया। एनसिसि स्पेशेल एन्ट्रि, बेवहाय बुंदोंदि फ्लाइंग ब्रान्चआव एप्लाइ खालामनो थाखाय जायफोरा एनसिसि सार्टिफिकेट दङ बेवहाय 10% सिट्स आउट अफ सिडिएससि भेकेन्सि दङ होननानै बुंदों। आरो बेवहाय बुंदोंदि एज लिमिट, जायफोरा फ्लाइंग ब्रान्च 2 आव एप्लाइ खालामनो सानदों बिथांमोननि बैसोआ जानांगोन 20 निफ्राय 24। 20 to 24 इयार्स जानांगोन। 20 नि गाहायावबो जानाय मोननाय नङा आरो 24 नि गोजौआवबो जानो मोननाय नङा होनना बुंदों। नाम्बार 2, ग्राउन्ड डिउटि टेकनिकेल आरो नन टेकनिकेल। एक्सुवेलि बेयाव नन टेकनिकेलबो दङ, टेकनिकेलबो दङ होननानै बुंदों। ग्राउन्ड डिउटिखौ एप्लाइ खालामनोब्ला, स' ग्राउन्ड डिउटियाव माने ग्राउन्ड डिउटि पस्टआव एप्लाइ खालामनोब्ला 20 निफ्राय 26 बोसोर जानांगोन होननानै बुंदों। 20 to 26 इयार्स जानांगोन होननानै बुंदों। 20 नि गाहायावबो जानो मोननाय नङा आरो 22 नि गोजौबो जानो मोननाय नङा होननानै बुंदों। दायो क्वालिफिकेसन, माने बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आं बेखौ बुंगोन। फ्लाइंग ब्रान्च, फ्लाइंग ब्रान्चआव एप्लाइ खालामनो थाखाय जोङो माने गासै 60% नांगोन आरो लोगोसे क्वालिफिकेसना 12 पास जानांगोन होननानै बुंदों। एक्सुवेलि बेवहाय साइन्सनिसो दै, एक्सुवेलि बेवहाय साइन्सनिसो 60% नांगोन मिनिमाम। मेथामेटिक्स आरो फिजिक्स 10+2। नाम्बार 2, ग्रेजुएसन उइथ मिनिमाम 3 इयार्स। आरो जायफोरा माने ग्रेजुएसन खालामनाय बिथांमोननि थाखाय 60% नांगोन होननानै बुंदों। आरो जायफोरा BA डिग्रि लानाय बिथांमोननि थाखायबो 60% नांगोन होननानै बुंदों। स' नोंथांमोना जायफोरा एप्लाइ खालामनो सानदों बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो बियो दासिमहालागै लास्ट डेट थांथ'वाखै। 30 जुन 2021 बेसिम थागोन होननानै बुंदों। आरो माखासे गोदान गोदान भिडिअफोरखौ आं नेक्स्ट भिडिअ लाबोबावगोन। दासिमबो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो हाजासे लोगोफोरनो शेयार खालाम। गोजोन्थों। Peace.